फिसाजो आरो इखि माइ फिननांगो हो तेजिमलाय माया फिन रंजालि तेजिमला मिनि बाला बाला तारमाने मिनि होननासो माइखौ फिननोसै इयो तेजिमलाया बिमायादि सौबाय थादो रंजालि तेजिमला मिनि बाला बाला हय थाङो आं बिमानि गोसो आयै थाङो आं बिमानि गोसो दा बिमाया सौबाय थादो बिमाया सुरखा गारखौ बनायबाय थादो फिसाजोआ रंजालि तेजिमला मिनि है मा नोंलाय मारै फिन थब फिन आं सौगासिनो ना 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 ओइ सोरबा गोलैबा नोङो फैनांगोन ना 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 रंजालि तेजिमला मिनि बाला बाला रंजालि तेजिमला मिनि बाला बाला फिनदो आं माइखो आङो आयै बिमा खंबाय आयै फिनदो आं माइखो आयै हा मा खायबायदो दिनै बिराद हरबाय मा खायबायदो नों फारसेयालाय होनांगोन नों गथार आयै नोंखौ सोर फिननोनाय बे आखाइखौ नोंखौ सोर फिननोनाय हो आं बिमाया फिननोदोंमोन आं दिजों थाहैदो आं नोंखौ फिननोनाय हो बिलाय मा जादो था ओरै आथिंदो आखाइ आयै बे फारसेयालाय मा दिगिले जाबाय फैबाय बे फारसेया मा आयै आल्लाह रंजालि तेजिमला मिनि बाला बाला थाङो बिनो केटारिं मानसि खानालाय गैला थांबाय इयो हा बे नोंनि खर'आलाय खर'आ खर'दो फिननांबाय ओइ दिगि खेथ्राना इयो माबाना आयै ओइ दिगिलेजों फायनांबाय आयै अराय सोबायानो खर'दो फिननांबायना इयो होमबासो थैबाय इयो ओइ थांबाय बारिखि दा आत्माया दोङो ना गावसोर लद्रायनायाबो दोङो दा दहिनि हराव सुंदां सिमाङाव खस्थ' हराव सिमाङाव न'आव उरुनो थैनाया माने रावबो गारहैनो हालिया आबै रावबो गारहैनो हालियाब्ला सोर लांगोन इयो सकनसालियावबो लांनो हालिया तेजिमलाखौ सकनसालियावबो लांनो हालियाबा गामिनि खाथामसो मानसिया बोथिंनानै न'आव मुदाखै दोनहैयो न' मुदाखै दोनहैबाथाय इ आत्माया दोंबाय थायो सयथ'थारबो खोनासं बे थाइबा इयो लाव फिसा फांसे गसंनानै थाबाय गसंना थानानै लावा जौनायावनो गोजौ जालांनानै उसुङाव मोनहैबाय बेनिफ्राय तेजिमलानि बिफाया बे नावरियामोन दे नावरिया फैबाय आंनि फिसाजोआथ' खासेल' हिनजाव गैया फिसाज्ला गैया गथ' गैया आंनि फिसाजोआ तेजिमलासो बेनिफ्राय फैनानै न'खौनो मोनफैबाय इयो मोनबा इ न' मोननायाव लावा थाइसे थाइना होबाय थाइसे थाबा इ भाबिबाय मा इ लावखौ खानानै आं फानहैगोन खाहां जानानै मा होनबाय मिथिगौ आबै ओरै खानो नागिरदोंमोन है खोनासं ओरै खानो नागिरदोंमोन आखाइ फोलावनानै खानो नाङा आं तेजिमला हा नों थार तेजिमला होमबाथ' बै गारना फैनाय फिसा आंनि तेजिमलासो
미니바이 비사야. 능왕니 타르 피사티지 몰라. 누가 능왕니 타르 피사 누가 앙 하근 이 페날로 칸탕들. 항자와는 하이플라우나네 하네 나라 호양 예지 몰라 이거 한다. 아 이거. Nhớ nước này gì kìa.